नै लोगोफोर जोंहा जि खादों नै बाजैमोनहा जि सोंदों नै मालाय आब'आ फानग्रा जादों जोंहा खानग्रासो जादों बाजैमोनहा दख'ना सोंदों जि खाननायनि सावरि लोगोफोर nih लोगोफोर ना सायगासिनो nih फिसाजो नायगासिनो दे साइडआव गोख्रै दासो ना हमनानै लाबोदों हनै अमायासो फैलायलांबाय जानो ओइ लोगोफोर जोंहा दा नाखौ सायखाबाय नै संनोसै नै लोगोफोर मैथाजों नाथुर मैथा नाथुर एवबाय नै बिनि उनाव अमा बेदर संनोसै होदों नों फानलु होनायखौ जाया मा ए नै मैथा नाथुराव फानलु होनायखौ जायानो नानिया नै मैथा जानो लुबैनो फानलु होखायोना नों फानलुखौ गियो आंथ' गिखाया नै लोगोफोर अमा बेदर फ्राय जानोसै नै अमा बेदर एवबाय जोंहा अमा बेदर एवनाया मोजां जाबाय आरो दै होनानै संसै अमा बेदरा जि मोजां मोदोम गोजा बांसिनानो नै ना एवबाय लोगोफोर नै फानलु एवबाय बुरजा एवबाय नालाय गेब्लेयो खारै गंनै एवबाय लोगोफोर बेसरना एवबाय अरदाबाव बनजों अमा बेदर संगासिनो अमा बेदरखौ नायनोसै नै गोदौगासिनो बनजों अमा बेदरखौ संबाय गेसाव ना एवबाय नै बांद्राय मेजेम खमखाय बारा साइज नुवासै हारावराव नुबाय नै मोदोम गोजाथार उलुबारिनिसो लोगोफोर दिनै ना लाव गामियाव मोनबोआसै उलुबारियावसो लायबाय फानबारि उलुबारियावसो अमा बेदरखौ नै लोगोफोर आंना अमा बेदरा मोनबायनो जिरा पाउडार एसे सामब्राम गुफुर होखाबाय एलाय नै अमा बेदराव हरदों जोंहा संगासिनो लोगोफोर गोथाव गोथाव मोनबाय लोगोफोर मस्ला मस्लि होजोब्बाय नै ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै ना ओमफ्राय नै अमा बेदर मैथा नाथुर सबाइ खारि लोगोफोर जानोसै जोंहा ओंखाम खुरखांबाय नै सनाफोर नै दानिया जानाय सनाफोर जानानै लाग्रोनोसै सानजौफुनि ओंखाम ओरैबायदि ओंखाम उखैबाय आरो सनाफोर दा जानोसै आंहा सबाइ खारिसो आरो सनाफोर
नै सनाफोर जोंहा नै रबार बागानाव फैदों नै गुमैजों आंजों हासबेन्डजों आंजों आरो खादो अमा आदार रुनो बन लांफैदों आरो नै सेवजोबथारनोसै नालाय लांफैनोबो सोलाबथारा नालाय लोगोफोर फुजा जायै जायै सोलाबाखैमोन लोखि मेला नायबाय थायो नालाय एखमबा एखमबा ओमफ्रायो दस्रा खामानिबो मावनाय जायो नालाय न'आव हिन्जावफोरनि खामानि संनाय जानाय फैनोनो सोलाबा आरो नै दिनैसो अमा आदार रुनो होनानै बन लांफैलायबाय आंहा नै रबार बागानाव नोगोद थाम्फै दं थैनोबो नै थाम्फैया आखाइयाव मालि बालाबायो जि थाम्फै ब्रें होनजोबखायो बन लांफैदों सनाफोर बारियाव नैबेबा रुगानै रुगाथाम जागोन आरो ओरैनो थास्लायस्लाय लांफैदों आरो गुमैजों आंजों नै रबार बागानाव नै दिनैबो बख'दों खोमा आटाखौ एसे दिन्थिनो आङो बख'नानै लांखांबाय आरो एसे गोदि दंबावो आयु गाज्रि थाम्फैया नै अरलाबायथारो थांसै नै लानानै थांसै सनाफोर बन मोजांजोंनो रुबाय थायो आरो ओमफ्राय एखमबा सम बारि नायथावथाव बन लांफैयो आरो जोङो नै जि साफा खानाय लांदांनो जोंना बारिया थाराय बिलाइजों खाबाय लोगोफोर नै दुरुंबो लाबोलायनाङा थाराय नै हासबेन्डआ बजासे ओमफ्राय आंहा नैखौ बजासे लानोसै आरो अमा आदार रुनो सनाफोर लानानै थांसै